खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ थाखो 7आव फरायबाय थानाय बिलिफां बर'आ गोमानानै दं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाटासिपुर ओनसोलनि थारायबारि सेन्टारनि उदय बर'नि फिसाज्ला बिलिफां बर'आ थांनाय 21 दिसेम्बर सनिबारनिफ्राय गोमानानै दं बिमा बिफाया मिथिहोनाय बादिब्ला सनिबारखालि बिलिफां बर'खौ गावनि लोगोफोरा लिंना लांदोंमोन नाथाय दिनैसिमबो न'आव गिदिंना फैफिनाखै बेनिखायनो गोमानाय सुबुंखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8011458847 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। नैथि खौराङाव दङ कलियाबराव मोसाया सासे आइजोखौ गाग्लोबदों कलियाबरनि सिलगाट बागानाव बे जाथाया थांनाय 22 दिसेम्बर खालि सोमजियो मिथिनो मोननाय बादिब्ला मोसाया बन नागिरबाय थानाय आइजोखौ गाग्लोबदों मोसानि गाग्लोबनायाव सिलगाट बागाननि जमुना गर मुंनि सासे आइजोआ जोखोम जायो जोखोम जानाय आइजोखौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननाय जादोंमोन। थामथि खौराङाव दङ माज्राबारि गामिनि निजोम बसुमतारिनि बिसि जनाली स्वर्गियारिया गोमानानै दं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माज्राबारि गामिनि निजोम बसुमतारिनि बिसि जनाली स्वर्गियारिया थांनाय 12 दिसेम्बर खालि गावनि बिमा बिफानि न'आव थांनो होननानै थांदोंमोन नाथाय दिनैसिम न' फारसे फैफिनाखै बेनिखायनो न'खरनि बिखुनजो आरो गावनि हौवा आरो बेवाइ सोमोन्दो जानायफोरा फैफिननो खावलायदों आरो सावगारियाव नुनाय जनाली स्वर्गियारिखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 6001635966 आरो गुबुन मोनसेबाव 7638084303 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघनि गोदानै 2025-27 3 बोसोरनि थाखाय आफादगिरि महरै नबीन्द्र नार्जारी आरो गाहाय नेहाथारि महरै कामिनी कुमार बसुमतारीखौ सायख'नानै बिबान होनाय जाबाय। बाथि खौराङाव दङ टंला जौमा फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि पबनदीप राजना बाहागो लाफैगोन फैगौ गोदान बोसोर 2025 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय 6 फेब्रुआरिसिम जानो गोनां टंला जौमा फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिनि हारिमु मोनाबिलियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि पबनदीप राजना बाहागो लाफैगोन। द'थि खौराङाव दङ मैसो मोसौ आरो अमाफोरखौ फानहरनाय बादि उदगाद'खौबो फानहरनाय जाथाय सिमुलटाबो पुलिसनि मोनसे हानजाया गसाइगाव महकुमानि आसाम बेंगल सिमायाव RJ11 GC 0823 नाम्बारनि 10 साखानि कन्टेनार ट्राकनिफ्राय मा 20 उटफोरखौ बोखांनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ नगाव जिल्लानि सा 200निबो बांसिन बाथौ सिबियारिफोरा मैयानि गोथार मंगलबार सानाव गुवाहाटी बाथौफुरिनि मिरु बाथौ थानसालियाव आर'ज गाबो आर'ज गाबनाय बे हाबाफारियाव बोसोन बिबुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गुथुमनि लेङाइ आफादगिरि मोनाराम बर' आरो मिरुनि दौरि अमृत गयारी बिथाङा। दाइनथि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव जाथाय जनाइनि सिमन साफारि पुलिस थानानि सिङाव थानाय खराइबारि 2 नं गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों सासे जौ फेनाय फिसाया गावनि बिसिखौ मोदोमाव पेट्रल लुनानै सावनानै बुथारदों मिथिनो मोननाय बादिब्ला समबारनि मोनाबिलियाव सासे जौ फेनाय फिसाय धनन्जय हाज'वारिया गावनि बिसि मीना स्वर्गियारि हाज'वारिजों नांज्लायदोंमोन बे समावनो जौ फेनानै थानाय फिसाया गावनि बिसिखौ मोदोमाव पेट्रल लुनानै सावनानै होयो हरखाबै जायगानि सुबुंफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो आइजोनि मोदोमाव दै लुनानै अरखौ खोमोरो नाथाय आइजोनि देहानि बांसिन बाहागोआनो खामजोबबायमोन आइजोखौ जायगानि सुबुंफोरा गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव लांदोंमोन नाथाय उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़सिम दैथायहरनाय जादोंमोन नाथाय बेखौ देहा फाहामसालियाव लांबाय थानायावनो लामायावनो बिथांजोआ जिउ खहा जायो। जाथायनि उनाव जनाइ पुलिस आरो सिमन साफारि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो आइजोनि फिसायखौ सिमन साफारि पुलिसआ हमो। गुथि खौराङाव दङ क्रिसमास फोरबोखौ नोजोर बोनानै दुखुथिया सुबुंफोरनो गासै मोन 97 नखरफोरनो दख'ना आरो रांनि अनसुंथाइ राननानै होदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दागगारि मैनागुरि ओनसोलनि थागिबि अबसलन बसुमतारी फिर'ज नार्जारी आरो प्रसान्त मोसाहारि बिथांमोना क्रिसमास फोरबोखौ मोजाङै फालिनांगौनि नोजोरजों दुखुथिया सुबुंफोरनो गासै मोन 97 नखरफोरनो दख'नाजों लोगोसे रांनि अनसुंथाइ राननानै होदों। 10थि खौराङाव दङ EM सायखं बसुमतारीनि बाखनायथाव हाबा चिरां जिल्ला 13 नं BTC बियाबनि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि गामिनि थागिबि सा 27 गोरिब नखरनि सुबुंफोरनो गावनि फारसेनिफ्राय थाव साबुन माइरं कम्बल हरनायखौ गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गोदानै सायख'जानाय EM सायखं बसुमतारीनिसिम
साबायखर बावदों। 11थि खौराङाव दङ 25 दिसेम्बर 2024 देग्लायनि जिसु ख्रीष्ट जोनोम जानाय सान एबा गेदेर सान ख्रिस्टमासखौ मोजाङै मोजां फालिनो आरो गावजों गाव बयखौबो आलासि सिबिलायनो खावलायनायजों लोगोसे बुहुमनि खृष्टियान सिबियारि बयखौबो हामलायथि बावहरो आरो फैगौ 2025 मायथाइ गोदान बोसोरखौबो गोसो गोथारै बरायनो नाजावनो खावलायहरो एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। 12थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां तेजपुरनि बानुप्रिया बर'आ अल इन्डिया पावार लिफ्टिं बेन्च प्रेस एन्ड डेडलिफ्ट चेम्पियनशिप 2024 आव गल्ड मेडेल मोननो हादों। 13थि खौराङाव दङ रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमाया मैया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपुहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जुथुमाया मैया जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै बेलासि समाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि आरो जर'खा बिबुंथिगिरि महरै बाहागो लायो। तामुलपुर जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बासिराम रामसियारि आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो आथिखालाव समाज सिबियारि फैलाजे बरगयारि बिथाङा गेवलां मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो। 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारि, सालबारि जौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं थपेश्वर बसुमतारी, रुपुहि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जतीन्द्र गयारि, लोगोसे रुपुहि दख'रा एबसुनि मावथिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादों। 14थि खौराङाव दङ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं गोदान बोसोर बरायनाय मिउजिक भिडिअ। एलएस प्रडाक्शननि बेनाराव असनाफोर खाथि खाथि पिकनिक जालायनाय मेथाइनि मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि देरहासार नार्जारी आरो लखिश्री गयारिनि रोजाबनाय असनाफोर खाथि खाथि पिकनिक जालायनाय मेथाइनि मिउजिक भिडिअनि शुटिंखौ मैया बरन्दी दैमानि खर'आव थानाय ग्रासलेन्डआव लानाय जादों। लखिश्री स्वर्गियारिनि प्रडिउस खालामनायाव हेमन्त बर'नि रिलिक्स टियन आरो मिउजिक होनायाव देरहासार नार्जारी आरो लखिश्री स्वर्गियारिनि रोजाबनाय असनाफोर खाथि खाथि पिकनिक जालायनाय मेथाइ भिडिअखौ डिअपि महरै बिबान लादों अनसु ब्रह्मआ। लोगोसे डिरेक्सन आरो करिय'ग्राफार महरै बिबान लादों सन्जीब दैमारिया आरो बे भिडिअखौ नोंथांमोनहा साननैनि उनावनो एलएस प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनसिगोन होनना मिथिहोयो।